खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। दुखुनांथाव जाथाय हाग्रानि मैदेरा मानसि बुथारदों। उदालगुरि जिल्लानि हरिसिङा थानानि बेंखनाव थानाय 1 नं बनगुरुम गामिनि मुस्रि सन्थला बसुमतारीखौ थांनाय 22 मे 2022 अक्ट' बृहस्पतिबारखालि बेलासे 5 रिंगा 30 मिनिटाव ननै फरेस्ट रेन्जनि खालिंदुवार हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा बुथारनानै गालाङो। मैदेरजों बुथारजानाय सन्थला बसुमतारीया हाजिरा खामला मावनानै न' फारसे फैनाय समाव सासे बिगोमानि नारें खागजि बागानाव नारें खागजि खानो थांनायाव बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों पुलिस आरो हाग्रा बिफाना। सन्थला बसुमतारीहा गावजों लोगोसे 2 फिसाजो आरो 2 फिसाला दंमोन होननानै गामिनि सुबुंफोरा मिथिहोदों। बे जाथाया जादों फानेरि थानानि सिङाव थानाय बरमकुलि गामियाव। फानेरि थानानि पुलिसा पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरबाय होननानै खौराङाव मिथिहोदों। যোৱাকালি ঘটনা মানে আমি তাৰমানে আজি খবৰ পালোঁ, আহি গম পালোঁ যে মানুহজন হ'ল এই সন্তলা বসুমতাৰী 1 নম্বৰ বনগুৰুমৰ হৰিচিঙা থানাৰ হয়, কিন্তু তেওঁ হাতীয়ে মাৰিলে বৰমুকলি গাঁৱত। যোৱাকালি আবেলি 5টা-6টামান বজাত তাৰমানে সি লিবু ছিঙিব আহিছিলে ইয়াতে লিবু বাগান এখনত। সেই ওচৰতে চাগে ওচৰে পাজৰে হাতী আছিলে আৰু তেওঁক আক্ৰমণ কৰি আৰু খবৰটো গাঁৱৰ মানুহ গম পোৱা নাই। ৰাতি যিহেতুকে কালি গধূলি হৈ গ'ল আৰু জংঘলত আৰু তেওঁলোকে নাহাৰ কাৰণে আজি ৰাতিপুৱা খবৰ কৰি হয় লিবু বাগানতে মৃত অৱস্থাত পায়। আমি পষ্টমৰ্টেমৰ কাৰণে এতিয়া লৈ যাম। আমাৰ হ'লে লিখালিখি কামটো হ'ল আৰু ইতিমধ্যে আমাৰ গাড়ীও আহি গ'ল। बे जोंनि 1 नं बनगुरुमनि सन्थला बसुमतारी आदैयानो। दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बिथाङा न'खरा खोब दुखिया। बिथाङा बिहिबो गैया, मादैबो गैया। गोबाव समनिफ्रायनो बिथाङा बबेबा थांनानै दंहैयो आरो बिथाङा उन्दै माने गथ'फोरखौहाय गावनो हाजिरा खामला मावनानैहाय फेदेरबोदोंमोन, फोरोंबोदोंमोन। दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, दिनैनि दिनावहाय गथ'फोरखौहाय स्कुलफोराव लेखा फोरोंनो हायाखैब्लाबो फोथांनो आन्था जाहोबोनानै फेदेरदोंमोन। नाथाय दिनै बेहा बे समावबो माने जोबथा बिराद गिदिर घटना दुखुनांथाव जानानै फैबाय। दा दिनै न'खराव बिस्रा रावबो गारजेनानो गैलिया। फिसाला सासे दं, बिथांनि जिथु देहानि जिथु सान्थौ बेबो इसेबां मोजां फारसेनि नङा। बिथाङा एसे लुज माइन्डआव दं। दा फिसाजो सासे दङमोन, बिया होजानाय। दा न'खरा बिनि दायथ'आवनो थाबाय। दा आं आसा खालामदों सरकारनिफ्राय जिथु नैबे मैदेरफोरजों बुथारजानायफ्रा जिथु सरकारनिफ्राय जिथु अनसुंथाइ मोनो, बेखौहाय गोख्रैनो जोङो गामिनि रायजो राजाजों लोगोसे माब्रै मावोब्ला जों थाब मोननो हायो नैबे प्रसेसखौ जों मावनानै होनायखौ जों बेबस्था लागोन। पुलिसा पुलिसनि खामानिखौ मावसिगोन। जोंनि नै जा सेकेन्ड अफिसारा फैबाय पानेरनिफ्राय, बिथांमोना गासै बुस्थुखौ मावजोब्बाय, पस्टमर्टेमाबो जासिगोन। दा जोंनि दाबिया बेल'सो जाहैगोन, गासैबो रायजो राजाफोरजों जों रायज्लायबाय आरो रायजोनि मेसेजखौसो आङो माने नोंथांमोननो आं खोन्थागोन जे नैयाव एलिफेन्ट टावारनि बिराद माने गोनांथार आरोना। थ' बेखायनो जोङो माने दहाय फरेस्ट अफिसार फैनायाव दा जोङो पुलिस मानगोनां बिथांमोननोबो जों रायज्लायदो जे रायजोनि दाबि बायदि जा गावबुरा बिथाङाबो दङ, जोङो रायज्लायनानै जों बाय जायखिजाया मोजां मोनसे माने एरिया लानानै बेयाव माने एलिफेन्ट टावारा जानांगौ आरो जाहाथे रायजोफोरा दा नै खेथिबो मावसिगोन, नङा होमबा? जाहाथे रायजोफोरा बेयाव एलिफेन्ट टावाराव गाखोनानै नेनो हानाय सुबिदाखौ बानायना होनांगौ आरो। এটা বৰ দুখৰ বিষয়। আজি সন্তলা বসুমতাৰী যে আমাৰ মাজত নাই, এইটো অকল এইটোৱেই নহয়। আমি আজি এনেকুৱা সন্তলা বসুমতাৰী বহুত হেৰুৱাইছোঁ বনৰীয়া হাতীৰ আক্ৰমণত।